खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लाबाय। बे भिडिअखौ बानायनायनि थांखियानो जादों जोंनि फट'नि बेकग्राउन्डखौ जों माबोरैहाय रिमुभ खालामनो हायो। जों मिथिगौदि गोबां मानसियानो मा खालामो, पिकआर्ट होननाय मोनसे एप्सखौ डाउनलड खालामनानै बेयावहाय गोबां खस्थ'जों जोङो बेकग्राउन्डखौ रिमुभ खालामो। नाथाय आं नोंथांमोननो डाइरेक्टहाय माबोरैहाय रिमुभ खालामनो हायो बेखौ दिन्थिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। फैदो जोङो दानिया नायलांनोसै। जोङो गिबियावनो क्रमआव थांसै। क्रमआव थांनायनि उनाव जोङो हम खालामफिननि। नोंथांमोना दिन्थिनांबायथ'। बेनिफ्राय बेयाव सार्च खालामगोन जोङो बेकग्राउन्ड रिमुभार। जोङो सार्च खालामबाय। बेनि उनाव नैबे गिबिसिनावनो फैगोन। जोङो बेखौ क्लिक खालामना हो। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। जेब्ला बेबादि फैयो अब्ला नोंथांमोना नुगोन आपल'ड इमेज। बेयाव थांनांगोन। बेयाव थांनायनि उनाव नोंथांमोना बेयाव जायखिजाया मोनसे फट' सिलेक्ट खालामनांगोन। जोङो नैबेखौ सिलेक्ट खालामबाय। बिनि उनाव बेयाव बिदि आपल'ड जागोन। बिनि उनाव बिनि बेकग्राउन्डआ रिमुभ जागोन। जोङो बे बेकग्राउन्ड रिमुभ खालामनायखौ बा बेकग्राउन्ड रिमुभ खालामनाय फट'खौ जों मा खालामनो हायो, जोङो बेखौ इउटुबनि थाम्बनेल खालामनाय बायदियाव जोङो बाहायनो हायो बेखौ। दा नोंथांमोना माबायसाहाय रिमुभ खालामो बेखौ मिथिबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो शेयारबो खालाम। लोगोसेनो सोरबाफोर गोदानै दावबायफैदोंब्लाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै गालां। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै। गोजोन्थों।